Ini hoi. Ini nunggu saja basic gitu bisa. Ini sih mulanya silaturahmi 이러면은 silaturahmi 이러나니 Đây đâu thôi. Ơi đâu. Ở đâu đưa. ini olahraga sebenarnya ini nangkep ini sih kalau punya serba nangkep ini sih kalau punya serba नांलायनायनि एक्टिं खालायनांगौ दे एसे नांलायहरदो Beranane gamनायनि एक्टिं नों beranना माबायदि गाबोनलाय दे
ओमफ्राय गोरागारि जिरायनानै दोनथ'नानै ग'ग्रानि दिनो दोनथ'दो मोनसे ना फरायग्रोदो ओमफ्राय हायालासिनो आरो बेखौ नुग्रोदो मोनथाम मोनखासो इसिने मोनसेल' आग्लायखायोमोन हायोला नुदो बानायनोसै बानायसै नै बांद्राय गोनांथारानो खानानि एक्टिं खालामनानै थाबायनांगौ खेबसे खानाफोरनि दे सेंग्राफोरनि एबार सोलायनो मोनगोन सेंग्राफोरखौ जोबबाय ini apa sih nih? Bermani katanya cicing mau balik mana? Bermani katanya ini nih. Ibarat sebaliknya 다와는 시간을 지금 지금 하고 있는 시간은 나와는 이 시간 Alifas asing zaungan ini langsungnya alifas zaungan asing Radani minyak usai Radani minyak Tabrok